खुलुमबाय लोगोफोर गासिखौबो नोंथांमोनखौ गासिखौबो आं खुलुमनायनि खुलुमखौ जासिहरबाय। थ' दिनैनि भिडिअआ जाहैगोन नोंथांमोन आं मोनसे माबा खोन्थागोन आरोना जानाय माने दिनै दानि फुङाव जानाय काहानि खोन्थागोन आरोना। माने जेब्ला आं फुङाव 7टासोआव सिखारनानै जेब्ला आङो ब्रास हुबाय थादोंमोन आखायाव लानो माने बार सुबाय थादोंमोन आरोना। ब्रास सुनानै माने आङो लामाथिं नाहरबाय थादोंमोन आरोना लामाथिं नाहरबाय थादों आङो ब्रास सुनानै ओमफ्राय सासे जेनेबा इजों गेजेरजों ओरै लामा ओरै फैदों आरोना ओमफ्राय बिदिथ' मेन लामा जाबाय नालाय ओमफ्राय ओरै फैनाय मोनसे लामा दं। बेयाव माने सासे गथ'आ ओरै फैथारदों माने बेयाव मोनसे दालां दङ, दालांजों औवानि दालांखौ ओरै बारबोनायखौ माने आं खोनाबाय। ओमफ्राय आं खोनाहरबाय सासे स्टुडेन्ट उन्दै गथ' अलमस्ट 11-12 बोसोरसोनि। ओमफ्राय दाना मा जाखो आं माने नुहुरबाय आं ओमफ्राय आंबो हाथाय फुगासिनो दं। ओमफ्राय नाहरथ'वासै दसे हाथाय फुबाय थाबाय। ओमफ्राय बे लामाखौ बोनानै ओमफ्राय मेन लामा बेयाव थाफैबाय बियो। ओमफ्राय बेयाव थाफैनानै दसे सिरि जाबाय। ओमफ्राय आं बोरै नाहरफ्लांखोथाय आं नाहरफिनबाय आं नुबाय आरोना बे उन्दै गथ' 12-13 बोसोरनि बा 11 बोसोरनि गथ'आ मा खालामगासिनो दङ। मानसिया स्कुल ड्रेसावसो दै बेग लादों ओमफ्राय स्कुल ड्रेस। ओमफ्राय अन्थाइ थरसेयाव साइकेलखौ गाखांलायनानै मा खालामबाय थादों, बिरि लगायनानै सोबगासिनो दं। एकदम फुर गगासिनो बिरिया सोबनानै उन्दैथार गथ'आ। ओमफ्राय आंथ' रागा जोंबायना दाना, अरे साला बे स्कुलाव फैदोंना ना बिरि सोमफैदोंब्ला बेयावलाय गथ'आलाय सानबाय आं। ओमफ्राय नोंखौ दिनै गारालां होननानै होथहरबाय आं। है साला मा खालामदों नोंलाय? नों स्कुलाव थांनो फैदोंना इयाव बिरि सोमफैदों नोंलाय होनबाय। होनहरबाय आं रागा जोंनानै। ओमफ्राय आंखौ खावला नाहरबाय ओरैजा। ओमफ्राय साला नोंखौनो गारा होननानै एकदम लावथि लानानै होसोबाय आं थिगसै। ओमफ्राय बेसाव साइकेल दङ ना, होबाय साइकेल सालायनाया ओरैबायदि साइकेल सालायबाय ना लोगोफोर खारथारबाय। ओमफ्राय बिरिखौ गारनानै होबाय साइकेल सालायनाया बिमा होसोदोंमोन आं, खिन्थु आं मोनासै आरो साइकेल दङना साइकेल होसिब्बाय। ओमफ्राय दा बेफोरखौ नुनानै आं माने सानो आरोना, साला एथ' उन्दै गथ' 11-12 बोसोरनि गथ' जेबो बुजिया सोमजिया स्कुलाव थांनो फैनाय गथ' बेनो मा नांगौ, मा टेनसन जादों बे बिरि सोबनो सिगारेट सोबनो मा टेनसन जादों बियो एक्सुवेलि मा जादों बिहा एथ' उन्दै गथ' बिरि सिगारेट सोबनो? सोर फोरोंखो? ना बिमाया बिफायासो फोरोंखो, ना बिदा फंबायासो फोरोंखो, ना सोरबा लोगोफोर दासो फोरोंखो बेखौ? स्कुलाव थांनो फैनाय मानसिया लामायाव फैनानै साइकेल गागोलायनानै बिरि फक होगासिनो दं। नायदो होमबा जोंनि बर' उन्दै गथ'फोरनि आखला माबायदि जानो हमगासिनो मिथिबायना? उन्दैयावनो बिरि सोबो, सिगारेट सोबो, बिरि सोबो, सिकर, तिरंगा, गुटखायाथ' आनलिमिट बिमाबो आनलिमिट सिकर, गुटखा, बिरि पेकेट थायो। बिसोरनिखौ नायोब्लाना आङो जोंनि बर' हारिया उन जेनेरेसनाव बांसिन गाहाय थाखोआवसो थांसिगोन बायदि मोनबाय थायो आं। मिथिबायना लोगोफोर? एकदम सियर थादो बे। आं माने नोंथांमोनखौ थगायाखै। माने बे खोथा आं दा बेसेबां बुङो माने सैथो गोजा। बिदि सिगारेट बिरि सोबफैनाय गथ'आ नंथारगौ, माने बिदि जाथारदों माने आंना। माने आं सानोना बेबायदि उन्दै गथ'नो जुदि माबा उखुन्दैनि निसा लायोबा बे गथ'आ 22-23 बोसोर जासे मा मिलिम थाबावगोन?
उन्दैयाव जुदि निसा सोयोब्ला दिनै बिरिखौ सोबदों गाबोनथ' जौ लोंगोन बे लोगोजों 100% गारां बियो होमबा 11-12 बोसोराव जुदि निसा जौ सिगारेट बिरि सोबबाय थायोबा सिखर जाबाय थायोबा बे मानसिया मा मोजां लेखा फरायनानै मा मोजां मानसि जाबावगोन बेलाय जाखाजोब्बाय बिनि मेलेमखौ निसायानो नङा होमबा ओंखायनो आं सानो आरोना दानि गथ'फ्रा मा जाजोबखो ना बिमा बिफानि दाय ना मा रां रुफानि दाय ना मा दाय जेबो बुजिनो हाला मिथिबायना ओरैबायदि खर' गारजाया मानो नुबा दानि गथ'फोरखौ आयौ लाइन थायो ज' थायो बिरि सिगारेट सिखर जेबो बुंनो हाया 10 जन 20 जन थाखायो जमा बे जोंनि साइडआव जमा थाखायो ओमफ्राय फना हेलौ सना आं नोंखौ मोनाबाथाय थैखागोन दै ओरैल' खोनायो मानोबा बोरै खोनायो मिथिबायना आं बे खोथाखौ मारै बुंनो हायो होनबा मिथिबायना माने जोंनाथ' बेयाव ओरैयाव मेन लामा दङ ना ओरजा मेन लामा दं ओमफ्राय जोंना मेन लामा खाथियाव नालाय न'आ माने बुहुत गथ'फ्रा थाबायलाङो फैना ज'नो माने रायलायनायखौ खोनालांबाय थायो माने आं खोनाबाय थायो आरोना सोर मा रायलायलांदों गथ'फ्रा सोर मा खालामलांदों एकदम माने नुबाय थाखायो माने सानफ्रामबो ओमफ्राय जों सानो आरोना बेफोरबायदि संसार सोलिबावगोनबा जोंनि बर' हारिया लासैनो एकदम गाहाय थाखोआवसो थांफिनसिगोन बायदि मोनगासिनो माने एकदम टटेलि गथ'फ्रा बिरि सिगारेट जौ लोङै गैलालै दानि आयौ सेस बिरि सिगारेट गुटखा बिमा बिफायाबो जेबो बुंनो हाया दानि गथ'फोरखौ आरो सोरबा बिमा बिफायाबो माबा दमन खालामनो हाया गथ'फोरखौ गाव गावनि गथ'फोरखौ ना लोगोफोर दमन खालामनो हाया 13-14 बोसोरावनो बाइक बायना होग्रा मेरला दं जोंनि जायगायाव नङा नोंथांमोन नोंसिनि जायगायावबो सोरबाफोर दं जानो हागौ 13-14 बोसोराव बाइक बायना होजानाय बिमा बिफाफोरजों 13-14 बोसोराव बाइक बायना होजानाय गथ'आ मा मोजां मानसि जाबावगोन बेलाय डाइरेक्टखा बेखार जाहैखाबाय बे लासैनो बाइकआथ' जोंनावबो दं होमबाबो जों दा सालायानो बाइकफोरखौनो खामानि गैयाबा बहा सालायनो नाथाय उन्दै गथ'निया थाव सोनांगौ बेरायनांगौ ना खामानि दामानि एख' गैया ना फरायनाय खामानि दामानिथ' दामाव मोजांथ' फराय आं सानो गोदो जों बेबायदि मोननायब्ला बुहुत मोजां मानसि जागौमोन नंनानै थायो आरोना गोदो बिमा बिफाफोरनाव रां रुफा गैयिनि थाखायसो माने जेननानै थादों आरोना जुदि गोदो माबानायमोनब्लाना दानि बायदि गथ'फोरखौ नुनाय बायदि आं गोदो सिगाङाव जानाय बिदि मोनबोनायमोनब्लाना बिराद मोजां मानसि जागौमोन आं लोगोफोर दा रोंखायो आं थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेल'नोमोन आं बे भिडिअखौनो बानायनानै दोननाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर जै बर' हारिनि